एफा सान्दुं गोसायाव बोरै सिननांगौ जाखोब्रा आरो आं मालाबाबो बन सिनफेराखैलै बेनिखायनो आङो एसे ट्रेनिंसो लाग्रोनांसिगोन बायदि मोनबाय। ट्रेनिंखौ बेखौनो बुङो मिथिबायना नों जायखिजायाल' बनखौ सिनलाय होमबासो बोलोबो जागोन नोंहा आरो देहायाबो फ्रात फ्रिद जागोन मिथिबाय। नाथाय आंनि देहाया मोजांखा। होमबाबो खामानि मावनानै फ्रात फ्रिद जानाय बायदि जायाबा दाथ' नों बनखौनो सिननो हायाबा उनाव मा मावनानै आंनि बिनानावखौ जाहोगोनहाय आं हले मिथिया रे बादालि आलाय सिलाय जानांगौबा बेनिखायनो खामानिफोरा मावनो सोलोंबा सोलों। ओमफ्राय बमर' बे टपिखौ मानो खामानि मावनो फोरोङाखै बाल नोंलाय? मानसिया मावनो रोङि खामानिखौ खेबसेनो मावनो हायालै खेबसेनो जों उखुम मुदायाव गाखोलांनो हायाथ'। बेनि थाखाय जोङो बायदिसिना जांख्ला नागिरनांगोन नङाबा बेरा बेरा गाबथाबनानैसो उखुम मुदायाव थाहैनो हागोन जों। हेय बाथामिस डायलग आया डायलग नङाब्रा। जाबायलै जाबाय नोंसोर हौवा हिनजाव आंखौ नार्भास खालामफैनाङा रागाजोंबा खामानिखौ फकास खालामनो हाया आं बेनिखायनो बन सिननायाव नोंसोर आंखौ डिस्टार्ब खालामथारनाङा। देलै आंलाय माथो बुंबावनो आं दुगैहैनि र' बिराद गरमथार। आरो नोंहालाय मा नायबाय थाखो? थफिराम आं नोंखौ गुबुन बायदिबा खामानि थिनथारामोन मिथिबाय नाथाय नों आंनि बिनानावनि हौवा नोंनाव दा थाखा फैसाबो गैया नोङो आखाइनि खामानिखौ मावाबा बोरै नों फैनो गोनां आलासि गोदानखौ नोङो बरायनो हागोन दे? नोंथ' गथ'नि बिफा जाहां जाहां बेनिखायनो बेफोर खामानिखौ मावनो सोलोंदो मिथिबाय। नोंनि बिमा बिफानि सिगाङाव फैसा खामायनानै दिन्थिनो लुगैदोंबा नों बेफोरबायदि फिसा खामानिफ्रायनो आवगायनांगोन। होमबाबो आं बन बेफारि जायालै। बाथामिस नोंखौ बन बेफारि जानो होआखै बाल नोंखौ खामानिसो मावनो होदों मिथिबाय। आं बेलेग सोलोनि खामानि मावगोनब्रा आं गोहोनि खामानि मावालै नांगौबा गथ'फोरखौ फोरोंगोन। बेखौलाय नों गाबोन थांनो हागोन ना जोंनि बे एलपि स्कुलाव फरायबोनायाव होमबाबो न'नि खामानिखौबो मावनो सोलोंदो बाल। आं थाबैनो माहाजोन जाफिनगोनब्रा आं होमबाना आङो बन सिनग्रा मानसिसो लागोन बेनिखायनो आं बन सिना। माथो बुंबावनि नोंखौ मालाय। ओइ एसे गरमा आं मावलालै आं फख्रियावसो थाहैनोसै। बाथामिस माबायदि आंनि बिनानाव बादालिखौ फिसिगोन बाल बेलाय जेबो मावनो रोङा दाथ' न'आवबो गैला साननैसो बेवहायनो थाथ'नो होगोन आंथ' होनाया अब्लाबोथ' बे बादुलाया गावबो खामानि रोंनांगौना बाथामिसा जेबो मोनसे रोंखाया बाला। बाजै आं उन्दुनो ओंखारदों। दिनैलाय मानो उन्दुनो ओंखारखो नोंलाय? माथो गुबुन दिनावबा सानावबो उन्दुआ हरावबो उन्दुआ नोंलाय? माथो बुंनो बाजै जेब्लानिफ्राय आं एसे एसे खामानि मावदों अब्लानिफ्राय आं उन्दुनोनो ओंखारग्रा जादों। खामानि मावबासो उन्दुनो ओंखारोथ' आरो बेनिखायनो खामानि मावनांगौ जाहाथे हराव उन्दुनो ओंखारो। खालि मबाइलाल' थाबाय थाबा उन्दुनोबो ओंखारा खामानिबो मावनोबो गोसो जाया गोसोआबो मोजां नङा बोरैथो जागोन बिदिब्ला मेगनाबो गाज्रि जागोन आरो थाब थाब बुस्थु बावगारग्राबो जागोन। बेनिखायनो मबाइलजों बांद्राय खेला गेलेनाङा दे। आंबा साननैसोआवनो मिथिथारबाय मबाइल लाबाथाय बोरै जाथारो 2 घन्टा 1 घन्टानि फिल्म नायबानो खर'आनो सिनदांदां सालायो। नोंसोरखौथ' सानोसो आं माबायदि मबाइल नायो। जोंहा हुदा जाबाय बाजै बेनिखायनो जों मबाइल नायनो हायो। हुदायानोथ' गाज्रि आरो गाज्रि हुदाया बिराद गाज्रि गानो नागिरथारा। ओमफ्राय नों दे हनै नेवलाजों हाथायाव थांनो खोन्थादों नोंखौ थाङाबो आं बे नेवलाजों बाजार खालामनानै फैदो आरो आंबो दावसे देलाय मोननाव एसे थांनानै फैनि। आं मिन्थियाबो बाजै आं थाङाबो नेवलाखौनो नायनो बायो। मानो नायनो बानांगौ जाखो थांफै नङाबा नों दाजों रायजालायगोन। आं बे नेवलाजों बेरायनोनो बायो। बाया फै अमा बसनि खोथाखौ दानगारनो हाया आङो। बे नोंनि अमा बसआ खि जा होनबानो जागोन नामा नों? जागोन। जाबायसै दावदै थां थां ना बेदर लानानै फैथां र' आं मना लायनि। ओइ नेवला खुगायाव गुग्लागोन आं। आंनि खुगायाव गुग्लायानो गैया। नों आंनि उन उन मानो थाफाबाय थायो आं नोंखौ नायनोनो बायो। उपाय गैया अमा बसनि थिननाय मानिनांगोन आरो फै बाजाराव थांनि। खोनासं नोंजों बाजाराव थांबाबो आं नोंजों समान समान थाबाया मिथिबाय। आं नोंनि गोजान गोजान थागोन आरो नोंबो आंनि गोजान गोजान था। बोरैबा गोमाबा मा जानांगौ जाखो? आं गोमाया मिथिबाय। नों आंनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय। आं नोंखौ ओरैबाबो नायनो बाखायो। मिथिया आदा अमा राजाया नोंनावबा मा नुदों जायनि थाखाय नोंखौ आंनि हौवा खालामनो नागिरदों। याथु आं एसेबां गाज्रि आरो आंखौ बेफोरबायदि थु होनलायनो। एबारबा हले नोंखौनो हाबा खालामगोन आं सावगालि सावगालि गुलि मारलै। नोंखौनो लागोन आंखौ बासिदोंना नोंखौनो हाबा खालामगोन बेनि उनाव 10 जनसो फिसा खांगोन। नों बादुलि नाम्बार 1। एन्टनिअ मानो लाबोदों
मोनसे दं। मा सारप्राइज? माने आं नोंनि थाखाय सनानि आस्थाम दाहोदोंमोन। मा? औ, बेखौ दिनै मोननो गोनांमोन, नाथाय दा बुंबाय दिनै गैया नै स्टकआव। अब्लाबो आं गुबुन मोनसे अर्डार खालामब्रबबाय। आं नोंखौ सारप्राइज होनो साननाया जायासैनो। नाथाय आंनो मानो नांगौ दे? मानो नांगौ माने आं नोंखौ गोसो थोयो आरो नोंनो सनानि आस्थाम होनाया आंनि बिबान। नाथाय आंनो नाङा। नाथाय मानो? नोंहा आस्थाम सोलायखाबाय फावगालिजों। अब्ला आं नोंजों माबोरै आस्थाम सोबावनो दे? नों मिथिखायो फावगालिजों आंहा जेबो फिउचार गैया होननानै। अब्ला गासैबो खोथाखौ मिथिखानानै नों मानो दासिमबो गोनो गोथो जाबाय थायो? जोंलारि। बेनोथ' खोथाखौ आंबो सानगासिनो दङ। नाथाय फावगालिखौ जोङो थाबैनो फावगालिनो खोन्थानाया मोजां जागोन नामा? सम जायोबा जों फावगालिनोबो खोन्थागोन। अब्ला आं नोंनो आस्थामखौ गानहोनोसै। एन्टनिय', जोंलारि, फावगालि, मा खालामदों नोंसोर बेवहाय? जोंना जेबो खालामाखै। आं माने गस्लासो नायनो फैदोंमोन। बेवहायनो एन्टनिय'खौ लोगो मोनदों। ना एन्टनिय'? औ। नंगौ आरो? औ नंगौ। बोरैबा कइन्सिडेन्स ना एन्टनिय'खौ लोगो मोननाया? नाथाय आं नोंखौ फन हरदोंमोन जोंलारि। फनखौ? आं साइलेन्ट मुडआव थानायखौ रिसिभ खालामनो रोङासै। आइ एम सरि। जेबो नङा दे। ओमफ्राय नोंलाय मा खालामदों बेवहायलाय? आं आइजों बाजाराव फैदोंमोन। नोंसोरखौ बेवहाय हाबनाय नुनानै आंबो फैफाबाय। आइयाबो आंनि उन उन फैगासिनो खोमा। मा? नोंनि आइयाबो फैफागासिनो? अब्लाथ' गोरोन्थि बुजिनो हानाय। आं थांनोसै दे। अके, बाय। फावगालि। एन्टनिय', आंबो नोंखौ कल खालामदोंमोन। नाथाय नों मानो रिसिभ खालामासै? आइ एम सरि, आं नोंनि फनखौ रिसिभ खालामनो हायासै। ओमफ्राय नों बेवहायलाय मानो फैदों? बे शपिं मलाव जोंहानिबो दखान मोनसे दङ। मा? औ, नों मोनथियामोन ना? ओहो, आं मोनथियामोन। माथो एन्टनिय'सो दंफैयो। सिगां एन्टनिय'खौनो लोगो हमनो फैदोंमोन ना मादोंमोन बेलाय? आंखौ नेस्लाबलायै। आरो नों आंनो दा साननैसो फनबो हराखै। आंखौ माबाफोर गाज्रि मोनदों नामा? मोनाखै। नोंखौ मानो गाज्रि मोननो आं? नोंखौ आं मालाबाबो गाज्रि मोननो हाया। नंगौ? औ, नोंखौ आं मालाबाबो गाज्रि मोना। मादै, मा खबर? मोजाङानो। ओमफ्राय नोंहालाय मा खालामफैदों बेवहायलाय? मादै, जोंहानि दखान मोनसे दं बेवहायबो। बे दखानावनो आं फैदोंमोन। बे मलावबो नोंसानि दखान दंलायो? मोनथियामोन ना? जों बे दखानाव मालाबाल' फैयो। बाखि स्टाफफोर दोनदों। आच्छा। फावगालि, थुदो थांनोसै। नोंसोरना रायलायनाया जोब्बायबा। एन्टनिय', बाय। एन्ड टेक केयार। नोंबो। आइ एम सरि जोंलारि। दिनैबो आस्थामखौ सोनो मोनासै आं नोंनो। अब्लाबो बे आस्थामखौ नोंनोनो होगोन आं। बे आस्थामा खालि नोंनिल' मुं लिरनाय दं, रावनिबो नङा। ला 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 लु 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 ला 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 लु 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 ला। मा एसेबां खुसिब्रा आफा? एसे खुसि जादों र'। बांद्राय गरम जाबा गोसोआबो गरम जाफानानै खुसि जायो आंहा। आच्छा बार' थाइबानि लारु। आफा, नोङो फावगालि बिबैखौ मानो लोगो हमहैदोंमोनलाय? नोंलाय बोरै मिथिलायखो? आं गासैखौबो मिथियोलै आफा। ओमफ्राय सिदा लामाजों थांबाय थादो आफा। खायलें खुइलें दाथां। नोम्फाखौ बिदि दासानब्रा, आं बिदि नङाना। बोरैबा खालामद्रायनाङालै नोङो, मोजां नङा। आखलफोरखौ बारा थिग मोनालै आफा नोंनिखौ। बेनिखायनो एसे साबधान थादै। येस बस, नोंनि खोथा बुंनाय बायदि जाथोंसै। आच्छा बार' थाइबानि लारु। एसेथ' नेवलासोलै। लोगोआव आनैबो दङ माथो। माथो होबाय थायालै, एरायना थांगोन। आच्छा बार' थाइबानि लारु। नों आंनि उन उन थाबायनाङा होननानै बुंदों ना? नोंनि उनावबो थाबायनो मोना, सिगांथिंबो थाबायनो मोना। माबोरै थाबायनांगौ आंलाय? जायखिजाया नों आंनि सेरावनो थाबायनाङा, मिथिबाय? 100 मिटार गोजानाव था होननानै बुंबाय, नों मानो बुजिया? आंलाय होख्रावबाय थानाङालै। अमा बसासो थिनदों नोंजों थाफानो। नङाबा आंबो इन्टारेस्ट गैयालै। नेवलिलिना बिराद साइज मोनथारदों बे गावखौनो। आदुलि नाम्बार 1आसो। बिराद देखायथारदों माखौबा। दाउसो देलाय, न'आव दङना गैयाहाय? बावै, माथो सोरबासो? माथो थफिरामसो। माला आलासि जानो फैखो नोंलाय? बारा गोबाव जायाखैलै, साननैल' जादों। नंगौ नामा? हिनजावालाय माबायदिसो दं दालाय? बेबो मोजाङैनो दङ आरो आलासि गोदानाबो मोजाङैनो दं। नंगौ नामा? मानोबा फैदोंमोन? जिराय न' सिङाव। टिउसननि फैसा होनो फैदों। बावै, सोरजों टिउसन लानो नागिरदोंलै? दाउसो देलाया फोरोंनो नागिरदों आंखौ। बेखौनो एडभान्स होनो फैदों आं फैसाखौ। आंखौ खोन्थाब्रा, आंबो फोरोंगोन ना। दाउसो देलायनिफ्राय आं बांसिन मोजां फोरोंगोनब्रा। दाउसो देलायजोंनो रायलायखाबायहाय आं। आरो नोंहालाय मानो फोरोंनांगौ जाखो आंनोलाय? टाइम लसलाय। दासान्दि आंनि आखायाव जेबो खामानि गैयाना, बेखायनो अननानै आंनो खामानि होदोब्रा। माने टिउसनखौ लानोसै आङो। आरो सोरबाफोर दंबावोबा, सोरबाफोर लेखा रोङि दंबावोबा लाबोफाबानो जाबाय। मानि खामानि गैया जानांगौ जाखो? नोंसा न'आवनो माथो गिदिर गिदिर बायदिसिना दंथारोलाय। नंखायखौ मा बुंनो, न'निफ्राय फैबायना आं। नंगौ नामा? न'निफ्राय फैबाय? न'निफ्राय ओंखारबोबाय आं।
माथो खालामनो रावजोंबो जेबो होनजानो हायाना आंबो बेनिखायनो बिसि फिसा लानानै फैबायलै आं मालाय माथो बुंबावनो होमबालाय टिउसनखौ नोंबो फोरोङोबालाय नोंजोंबो फोरोंजानोसै आरो जायखिजाया आं लेखाखौ थाब रोंनो लुबैथारबायहाय जागोन दे आं फोरोंगोन नों टेनसनखौनो लानाङा नाजुबदां नों आंखौ रागा जोंबाय दङ आरो बे हंलाया आंनि एक्स बयफ्रेन्डबाबो आं बेजों जेबो मोजां रायलायखायामोनहाय दाबो गोसोखाङो नामा नों बेवहाय खावब्ला नुजाफैदों जे आसोला आसोला होनलायथारबाय आं बेखौ नुयियाना 20 बोसोरसो बारबायना बेनिखायनो आं सिनायाखैमोन मिथिबायना सिनायनानै बाइकखौ जोनानैसो हरगौमोन आं मा जुमाय फेदों जोंहानि लांगोनायाव होननानै ओमफ्राय सोरबा हिनजावा बेखौ थगायदों ना मा होननानै मा होनगोन आं मिथिया आरोना बे नोंसो नङामोनथ' नोंसो थगायाखैथ' आंनि खाफालाव थगायसुलि लिरनाय दङ ना बेखौनो लानानै हेबबाय थानाङा नों मिथिबाय ओरैनोबा गरम जाखादों गरमजों आंहा जेबो खालामनो हायाखै मावनो हायाखै दांनो हायाखै जानो हायाखै नोंहा बे आंखौ हंलाजों एदावबाय थायो बिखुनजोआ खोनाथों जे थैबाय आरो नुबायना लोगोफोर नाजुबदा माबायदि आंखौ सिखाव हमगासिनो दं आं दा मा खालामनांगौ दे आरो लोगोफोर जोंहा 100K जानायनि खुसियाव गिभवे होदों आरोना फेसबुकाव माने बिबारसो हरदों आरोना थ' नोंथांमोनाबो जुदि पार्टिसिपेट खालामनो गोसो जादोंबा दाथ' टाइम गैखाला जोंहा फुङावनो गिभवेखौ हरगोन आरोना बिबारखौ 100टा बिबार हरनो नागिरदों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो आरोना आंनि साबस्क्राइबारफोर नंगौना नङा बिसोरबा आंनिफ्राय लाकि पार्सना बिबार मोनगोन बिसोरबा आंनि लाब्रा चेनेलखौ नायोना नाया अब्लाबो नोंथांमोनाबो जुदि आंनि साबस्क्राइबार बा नोंथांमोनाबो नायनानै आंनो कमेन्ट खालामनानै मेसेज खालामनानै खोन्थाहरनो दाबाव दे जाहाथे आं मोनथिनाय बायदि आरोना बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि दामोन जोंहा गिभवेखौ बे फेसबुकावबो मालाबा इउटुबावबो लाबोगोन थ' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय नाथाय माला लाबोगोन जों बेखौ दानो बुंथ'नो हाया दे बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो थेंक इउ स' माच जोंना सेकेन्ड चेनेल लाबोयो 100K जानायनि थाखाय आरो काहानियाबो जोंना फैगासिनो दं गोदान नाथाय मा खालामनो समनि जोबोद आंखाल लोगोसे गरम बोथोर आयै बुंनो नांला गरम बोथोरनि थाखायनो भिडिअबो बानायनो हाला अब्लाबो लाबोबाय थागोन जेननायाव गैया अके बाय लोगोफोर